गावस्रा खालि एक्ट्रिस एक्टरबाल' नायो आंनि नर्मेल भिडिअखौबो नायनांगौ हेपि बैसागु आगै थेंक इउ दे मोसा बोलो गैया बाबा गैया हा बाबा गैया जोंहा मुंदांखा आदै उमेशनि फिसाला करनजित बयबो सिनायखायो दा दसे फैबाय आरोना मादैया जोंहा नैबे मादै बैसागु बोथोरनि स्राय ओंखारलायबाय जोंहा बेलासिनानैसो ओमफ्राय आङो भिडिअखौनो बारा लानाय जायासै इन्ट्रडक्सनखौ नै एसे गोबावनि उनावसो खालामनाय जाबाय आरोना नायलांबाय थाबानो जाबाय सोर सोरनाव थाङो आरो थांनायाथ' जोङो गोबां मानसिनावनो फैदों आरोना जोंहा मुंदांखा उमेश दानावबो फैदों बेखायनो एसे भिडिअ लानानैसो होनानै लाबाय आरो बाट बे आदाया गैया दा बेनिखायनो दा बिनि फिसाला दङ करनजित नोंथांमोनहाबो सिनायखायो आरोना दसे रंजाफैबाय जोङो बेनो जाहैबाय tada Tuh, थांफानोबा करनजित थांफानोबाथ' मोजां होनबा हेपि बैसागु बयनिसिमबो नोंना ससमाया अबेनि थाइलेण्डनि नामा आङो माबायाव आन्दामानिखौबो थांदोंमोन बेनिफ्राय आं सासे गथ'आ बिराद खमदोंमोन ना ओमफ्राय मोजां मोननाय सेखना लाबोदों आं बेबायदि स्कुलाव लाबोनाय गैयाथ' मिथिबाय मालायनि ससमाखौ बिदि स्कुलाव दाबोनि हगाराखै नामा आंनि नैबे गोसो मोजां मोननायखौसो आं मा खालामनो गैयामोन अनलि वान पिसखौ नायग्रा मोनाखै गथ'निफ्राय Ada nih online coba baca nggak? Denjar. Ada nau fैदों दिनै बैसागु बोथोरनि माने दाख्लैनो फैनो नागिरदोंमोन जोङो दिनैसो लोगो मोनबाय आरो आदायाबो एसे बिजि जादोंमोन ओमफ्राय जोंबो ओरै ओंखारबायना बेनिखायनो दा आङो देखायदि नैबे आदानि दखान आरो आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आदाया दखानाव दंमोन नालाय बेनिखायनो देखायनि आदाखौ नुनो नागिराखै दि आदा दखाननि नामा मा नाम आलारि बाथि इन्टारप्राइज ना थ' आदानि दखाना नैबेनो गासिबो जानाय मुवानि बेसादनिफ्राय नों कस्मेटिक गासिबो मोनजोबगोन आरोना थ' आं देखायगोन आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों ओमफ्राय नायलांखानोसै आरो मालाबा नांगौ जुदि जायोबा फैनानै लांफैगोन आरो नोंथांमोनाबो फैनानै भिजिट खालाम फाग्ला बाबा अपोजिट आरोना फाग्ला बाबानि सिदा मुखामुखि दखाना आलारि बाथि इन्टारप्राइज आरो फाय आदानि दखानखौ नायसै जोंहा आदा मनेस्वरनि दखान आरोना बियो आदा मनेस्वर दैमारि ओमफ्राय आलारि बाथि इन्टारप्राइज दिनैसो फार्स्ट टाइम हाबफैदों आरो आदाया लेंहरबाय थायो ओमफ्राय सोलाबा फैबाबो आरोना ओमफ्राय दिनै नायनोसै गासिबो जानाय मुवा बेसादनिफ्राय नै गासिबो दंजोबो लांफैनो हागोन सोरबाफोर गथ'फोरनो डाइपार नांगौबा लांफैनो हागोन सेम्पु माने बायदिसिना थान्दा कुल बेखौ लुगै हाबना दं आङो बिलोगो सानजों लोगो मोनदों नै मालाय बिस्रा गोदोनि ना गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय नंगौ दे जाबायहाय दे आब' बैसागु मागिनो फैग्राफ्रा नै आब'मोन आरोना गामिनिनो फैर' आबौ थादो दे थांफागोन नोंसोरो ओइ मिमिया बोरै मिमिया आयं थादो दे जोंहा फैयै जोबथा जालायबाय ओमफ्राय सासे बिनानावनि न'खराव फैदों आरोना बेयावनो एसे स्राय रंजालांनानै फोजोबनोसै दिनै
ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोजां मोनदों कमेन्ट खालामहर मैया जेरेखम नोंथांमोना बिदि अनसायदोंमोन आसा खालामो नोंथांमोना मोनसे आरो गोदान भिडिअखौ नैबेखौ अनसायबावगोन होननानै ओमफ्राय गावस्रा खालि एक्ट्रिस एक्टरबाल' नायो आंनि नर्मेल भिडिअखौबो नायनांगौ जोंफोरनिखौबो नायनांगौ बिसोरखौथ' मोनबाय थायाना आंबो खस्थ' खालामो नोंसोर मानो नाया नायनानै हो एसे अनसाय नंगौ आंबो एक्ट्रिस जागौमोन हाबा जानानै गैला ना नोंहा दानो दाजाखा हाबा नङाबाथाय नोंबो एक्ट्रिस जानो एसे दाजाखा हाबा जानायनिखौ नाया मिथिबाय एक्ट्रिस नङै हाबा जानायनिफोरखौ नाया ओंखायनो आं ओरैनोसो इन्ट्रेस्टजोंसो होनदों गाज्रि दामोन जास्ट आङो जेनेबा भिउसफोर जायनि थाखाय होनदों आरोना बैसागु बोथोरावलाय एसे रंजानाया थाखायो बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोंनि बैसागु रंजानायखौ माबायदि मोन्दों कमेन्ट खालामहर आरो आङो बांद्राय एथ'बां भिडिअफोरखौ लाबाय थानाय जायाखै आरोना जाखिनि लानो हायो नोंथांमोनसिम शेयार खालामलायबाय आङो दिनैबो गोबां न'खराव थांदोंमोन जोङो ओमफ्राय बारा गोबाव खालामला आङो भिडिअखौ स' दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आं लोगोफोर बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ गोदान भिडिअजों लोगो मोनगोन बाय बाय